गोरोन्थिया सानैनावबो दं। बिसोरो न'नि असे बिब' बिनानाव असे बिसि फिसायजों जालायनाय न'खरनि मेटारफोरखौनो ससियेल मिडियायाव बेबा बेखौ गाज्रि बुंहरो बेबा बेखौ गाज्रि बुंहरो, गावजों गाव नांलायगासिनो थायो। जेब्ला सोरबा रायजो राजाया माबा मोनसे बुंहरोब्ला जोंखौ बेबायदि बुंनो अधिकार नोंस्रा मा दं होननानै गाज्रि मोनो। थेवब्लाबो आं फंसे बाथ्रा बुंहरगोन दिनै, गोरोन्थिया सानैनावबो दं। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, नोंथांमोननो आं दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर, फंनैसो सावरायनो होननानै। नोंथांमोनहा आं दिनै मानि सायाव सावरायनो नागिरदों बेखौ हयथ' थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो। दिनै आं भिडिअखौ लाबोदों बे बिब' बिनानाव सानैनि सायाव। माने दाख्लैबो न'खरनिजों न'खरनि जेरै एनिथिं एमजेजों प्रिति नार्जिजों बिसि फिसायनि गेजेराव दावराव, ससियेल मिडियायाव बेसे नायनो बेसे सावरायनो बेसे खोनासंनो जादों। आरोबाव दा नै न'खरनिजों न'खरनि दावहा, बिब' बिनानावनि गेजेराव दावहा, मा होनो बे मा नाममोन, सनिया कुइन आरो बिनानाव, बिसोरनि सानैनि दावहाखौ नुनानै आं एकदम थानो हायाखिसैलाय। फंनैसो सावरायनो होननानै बे भिडिअखौ आं आरोबाव लानानै फैलायबाय लोगोफोर। सनिया कुइन, आंहा गगाबो मोनसोगारदों लोगोफोर। सनिया कुइन मोनसे समाव निग्र' हौवाजों हाबा जानाय, हाबा जाखांनानै गथ' सासे जानानै गारलायनाय, बेफोरखौ गोबां ससियेल मिडियायाव नुबाय थादोंमोन। बे समाव आं जेबो बुंहराखैबो बा आंहा इउटुब चेनेलबो खुलियाखैमोन बे समाव। बेनिफ्राय अब्लाबो आं नायबाय थादों, मिथिदों बिसोरनि खोथाखौ, आरो गोबाङानो रायजो राजाफ्रा मिथिजोबदों। बिनिफ्राय दा फैयै फैयै फैनानै दा बिब' बिनानावजोंनो सानैजों दावराव जानाय आरोबाव ससियेल मिडियायाव नुगासिनो। बै समाव आं सानदोंमोन, जेब्ला माने निग्र' हौवा गारनाय, बर' हौवाजों हाबा जाफिननाय, बेफोरखौ जेब्ला आं ससियेल मिडियायाव नुबाय थादोंमोन, अब्ला आं सानदोंमोन आरोखि, बिस्रा गारजेन दंना गैया, बिमा बिफा दंना गैया। इसिबां जे बेबायदि ससियेल मिडियायाव बेफोरबायदि खोथा जाबाय थादों, सोरबा गारजेनबो जेबो बुंहराखै, बा बिसोरखौ जेनेबा दैदेननो थाखाय बा सासन खालामलांनो थाखाय रावबो गिदिर गोलाव गैया नामा, न'खरनि गारजेन गैया नामा, बिमा बिफा गैया नामा होननानै आं सानबाय थायोमोन। दा नै दानि बेलायावसो आं मिथिबाय आरोखि, बिमा बिफा गैया होननानै। दा हयथ' बेवहायनो बिसोर बेबायदि जादोंमोन। दा खोथा बुंनायाव बिनानावजों बिब'जों जालायनाय बाथ्राखौ आं दा रायलायनोसै। बिनानावा बुङो बिब'खौ आरो बिब'आ बुङो बिनानावखौ। दा सानैजोंनो दाख्लै एनिथिं एमजेजों हिनजावजों जानाय बायदि सेम घटनाया जागासिनो दं। माने बिनानावा बुङो बिब'खौ ओंखाम दै होआ, थांबा मोजां माबा खालामा, माबाया। बेनिफ्राय आरो बिब'आ बुङो बिनानावखौ बायदिसिना गुवाहाटियाव गोसथोनाय हौवाजों थाहैफानाय मानाय, आरो बिमानि पेन्सननि थाखा सानैजों माने बेबो लायो बेबो होआ होनलायनाय दावराव आरोखि। दा बेखौनो बुंनो सानदों, बिसोरहा बिब' बिनानाव सानैल', नायल' जाल', बिदा फंबायबोथ' रावबो गैयानदां, मिथिनाय मथे बिसोर बिब' बिनानाव सानैल' होननानै बुंदों। बेनिफ्राय बिमा बिफाबो गैला, रावबो गैला बिस्रा। अब्ला बिमा बिफा जेब्ला थैयो बा गारजेन न'खरनि रावबो गैया जायो, अब्ला बे न'खरखौ सालायनांगोन, बा फिसाफोर जुदि सानै साथाम थालाङोबा जाय देरसिन बेनो बिमा बिफानि रुल लानानै फंबाय बिनानावफोरखौ सामलायलांनो गोनां जायो। बिनिफ्राय न'खरनि उन्दैफ्रा जाय देरसिन, बिब'आनो जा बिदायानो जा, बैसिनि आन्दाराव सोलिनांगौ जायो। बेनिफ्राय बेबायदि मानिलायनानै सोलिनो हायोब्लासो माने बे न'खरा न'खर जालांगोन आरोखि। दा बेवहाय बिब' बिनानावजोंनो इसिबां जुदि जुद्ध'बा बिदिबा बिसोरो थांनानै थानायाव बिस्रा आरो सोर दंबावो? बिब' थैब्ला बिनानावाबो रावबो गैला, बिनानाव थैब्ला बिब'आबो रावबो गैला। अब्ला बे नंखाय बाखाय खोथाफोरखौ एसे हजम खालामलायनानै थायालाबानो
गावजों गाव इसिबां नांलायनानै गावजों गाव इसिबां सुथ्र जालायनानै मा जानो आंगोआ आंगोखा असेया असेखा मालाबाबो बिसोरो अरजाबफिनलायलायनाय नंला नामा बिदिथ' थानो हाया रावबो दा बेखौनो आं बुंदों बिब' बिनानाव बिसोरनि बेफोरबायदिखौ बिमा बिफा गैयाब्लाबो हयथ' बिसोरनि एसेबाबो जाथि खुरमाफोर थागोनदां बिफानियानो बुं बा बिमानियानो बुं बैसोर मालाय बिसोरनि बेफोरबायदि स्वभाबखौ नुनानै मोजां मोनदों ना निस्सय मोजां मोनाखै बिसोरबो आरो समाज संसाराबो जोंबो माबादों दा बिसोरो ससियेल मिडियायाव गावसिनि जालायनाय बाथ्राफोरखौ लानानै नांलाय हरबाय थायो जेब्ला जों माबा मोनसे बुंहरो अब्लाना जोंखौ नोंस्रा बेबायदि बुंनो मा राइट दं जों जायजों खि थाफाया जों जायजों खि हाबा जाया नोंस्रा मा राइट दं होननानै नाथाय समाज आरो संसारा बुंनो राइट दं बिनानावमोन मानोना जोंनि समाजा बेफोरबायदिखौ गोदोनिफ्रायनो एक्सेप्ट खालामबोआखै आरो एसे गाज्रि मोनो जेखौ माने जोंनि समाजा गाज्रि मोनो बेफोरबायदि मावनो नाङा गाज्रि मोनजानायानो बिराद गिदिर मानसिजों गाज्रि होनजानायानो बिराद गिदिर असनमान आरो मानसिजों मोजां होननानै बाख्नाय जानायानो बिराद गिदिर मान बेनिफ्राय आं दा बिनानावमोनखौ बुंहरनो सानदों जेखि जाया मानो बिनानावा बिब'खौ मानिनांखागोन मानिनानै सोलियाबाथ' आरो नोंसिनि लाइफआ बेबायदिनो जालांसिगोन आरो बिब'आबो जेरै बिनानावखौ अननांगौ बेबायदिनो अनलायलायबानो जाबाय दा जों संसारा मा बुंनो बिसोरो बिब' बिनानाव सानैनि गेजेरावनो आरो बिमानि ना मानि बिमा बिफानि ना बिमानिल' पेन्सन फैसाखौ लानानैबो आरो दावरावबाव नोंसोरहा सोर दंबावो सानैजोंनो नोंसोरो मिलि जुलि जानांगोन सानैजोंनो नोंसोर थांनानै थानांगोन निदान आफोद खैफोदाव नोंसोरो सानैजोंनो सहाय खालामलायनांगोन नोंस्रा आरो सोर दंबावो बिब' बिनानाव सानैनि अनगायै बिनानाव थैबा बिब'आ रावबो गैला बिब'आ थैबा बिनानावा रावबो गैला अब्ला नोंसोरो थांनानै थासान्दियाव नोंसोर गावजों गाव अनलायलायनानै थायाबा नोंसोर सोरनि सायाव भरोसा खालामनो गावनि असेखौथ' नांथ्रा होननानै बुंनो हाया आरो नोंसोरो दा उन्दै उन्दै बैसोआनो जाबावाखै बे बैसो जायै समावनो बैसो जायै बेबायदि बैसोआवनो जुदि नोंसोर बेबायदिब्ला अब्ला बेनिखायनो आं दा बुंनो सानदों बिब'आ जेरैबायदि बिनानावखौ जेरैबायदि अननांगौ बा जेरैबायदि गाइड खालामनांगौ बेबायदि गाइड खालाम खिथानाय मथे आरो बिनानाव फैयोब्ला मोजां बिहेभ खालामा ओंखाम थोंखाम जानो होआ होननानै बिनानावा खिथादों बेफोरबो जुदि सैथोमारब्ला जोंथ' मेगनजों नुवाखै देलाय सैथोमारब्लाथ' बिराद अयनाय बेफोरबो आरो बिनानावाबो जुदि नङैखौ बुंदोंब्ला बिनानावनाबो बिराद अयनाय जों बेफोरखौ नंगौ नङा जेबो बुंनो हाया मानोना जों मेगनजों नुवाखै नोंसिनि खोथानिफ्राय खोनानाय रावसो बेनिखायनो जों जेबो बुंहरनो हाया दा आंनि रिकुवेस्टआ बेनो नोंसोरो बिब' बिनानाव सानैजों जि जाबाय बेफोरखौ एसेबां गिदिर माबायाव लाङालाबानो डाउन जालायनानै नोंसोर मिलायफिननायाव फै बेनिफ्राय मिलायफिनलायलायनो हायाब्लाथ' जोंबो जेबो खालामनो हाया मिलायफिनलायलायनो हायाबा नोंस्रानो गोबां खहाबो दं गोबां बिपदबो दं बेनिफ्राय आं दिनै बेखिनिखौनो बुंहरबाय बिनानाव सानैनिसिम नोंसोर जियानो दाजाथों बिमा बिफा गैला मावरिया गथ' नोंसोरो मावरिया गथ' सानैनि गेजेरावबो आरोबाव बेबायदि नोंस्रा दावराव दावसिबाव बिब' बिनानाव सानैनि गेजेरावनो दा नोंसोर बिनानाव सानैनिसिम आंनिफ्राय बेनो रिकुवेस्ट नोंसोरो जेखि जाया मानो दावराव दावसि सानैनि गेजेराव जाया मानो नोंस्रा बिमा बिफा गैला रावबो गैला जाथि खुरमाबो दंना गैया जों मिन्थिया खिन्थु निदान आफोद खैफोद समाव नोंसोरो गावजों गाव सहाय खालामलायनांगोन गावजों गावनो नायलायनांगोन नोंसोर जानगारनानै थालायलायनो हानाय नङा बेनिखाय आरोबाव बे नोंसिनि बिब' बिनानाव सानैनि दावराव दावसिखौ बे ससियेल मिडियाआव लाबोनानै नोंस्रा मा लाब जानो जेबो लाब जाया गावसिनि दावराव दावसि गावसिनि सैलायै बेफोरखौसो नोंसोर दा प्रसार खालामनानै लानाय जाबाय आरोबाव आरो सिंनि बाथ्रा जेरै हाबा जायालाबानो हौवाफोरजों थाफादों बेफोर खोथाखौ नोंसोर गावसोरनो मिथिहोनानै लाबाय दा जाय बाथ्राफोरखौ जोंनि समाजा एक्सेप्ट खालामा मोजां मोना बेफोर खोथाखौ बेनिखायनो आं गुरै खावलायहरदों
इसेबां बुंनांगौ गैया बिसिनि केसाव माने आं बेफोरखौल' एसे बोरैबा मोननानै दिनै बे भिडिअखौ लाबोदों आरो माने बिब' बिनानाव असेजों अनलायनो मानो रोङाखिसै मानो अनलायनो हायाखिसै बेनिफ्राय जि जाबाय बेखौ ससियेल मिडियाआव लाबोनानै मानो इसेबां दावराव बेनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों बेनिफ्राय आंनि गुरै खावलायहरनाय जि जाबाय नोंसोरो बेफोर दायफोरखौ बावगारलायनानै सानैजों माने गोरोबलायफिननो नाजा गोरोबलायफिनाबा नोंस्रानो गिदिर खहा दं बेखौनो आं दिनै बुंनानै फोजोबबाय लोगोफोर गोजोन्थों खुलुमबाय